नै लोगोफोर साम' खायदों जोंहा साम'जों सबायजों जागोन दिनै नै आलासि जाहैनायाव लाबोफादों लोगोफोर गोथाव जाथारो साम'जों सबायजों नोंथांमोनहाबो संनानै जाफेराखैब्ला नै लोगोफोर सबायखौ रुनानै लाग्रोबाय आङो सिगां सबायखौ मोजाङै रुनानै लाग्रोबाय सबायखौ रुनानै लाग्रोबाय आङो सिगां बेनिफ्राय नै साम'खौ मोजाङै मानजिनानै लाग्रोबाय मोजां मानजिनानै लाबाय आं लोगोफोर साम'खौ मानजिनानै लाग्रोबाय मोजाङै आरो नै बानलु देनानै लाबाय सामब्राम जिराखौ देनानै लाग्रोबाय आरो सामब्राम गुफुर आरो नै गंगार दुन्दियाखौबो थियारि सुनानै लाखाबाय लोगोफोर दायो संसै आं मोजाङै साम' सबाय संगोन आं नायलांनो हागोन नोंथांमोना साम'खौ माबायदि सङो सबायजों जिरा सामब्राम फानलु देनानै लाबाय गंगार दुन्दिया सामब्राम गुफुर दायो आङो नै लोगोफोर सामब्रामखौ हरनोसै बेनि उनाव बानलुखौ होगोन आं बानलु लोगोफोर सामब्राम गुफुर होगोन आङो नायलां लोगोफोर आं माबायदि सङो साम'खौ ओंख्रि लोगोफोर बेनि उनाव होनांगौ बिदिनो नायलां लोगोफोर साम' सबाय आं माबायदि सङो सबायजों साम'आ नै गोदौगासिनो लोगोफोर मोनथारनोसै मोननोसै नै दा मोजां जाबाय फाइनालि मोनबाय नै लोगोफोर जानोसै साम'जों सबाया मोनबाय जोंना आरो नैबे एलांसि आलु एवनाय जानोसै लोगोफोर मोनबाय फानलु थफा एलांसि आलु भाजा आरो सबाय साम' जानोसै जोङो